खुलुमबाय जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगन्जा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारी। खुलुमबाय बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै मानि सायाव भिडिअ लाना फैदों। माने दाख्लै बावैहाय सासे आइजोखौ जर जबस्ति माने फाथैलाइ बिसि होदोंमोन। बिनि बागैनो माने हिन्जावसानि न'खरनिफ्राय निमाहा बिदों दाना माने जायफोर माने निमाहा बिनांगौमोन माने बैफोर माने बियासै आरोना। जायफोर दाय गैया नै बेफोर सुबुङासो माने निमाहा बिबाय आरोना। जोबोर साननो गोनां मानो थाखाय उल्था दाय गैयै सुबुङा मानो निमाहा बिनांखो जों माने रायजो राजाफ्रा एसे सोंथि जाखांदों आरोना। निस्सय माबा आन्दोआव दं नामा। बेनिखायनो दाय गैयै सुबुंफ्रा निमाहा मानो बिखो बै दाय गोनांफ्रा मानो निमाहा बिनो हायासै नैबेखौ साननानै मोनसे सोंथि जाखांदों आरोना रायजो राजानाव माबाफोर दङ नामा आन्दोआव। खुलुमबाय जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगन्जा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारी जा जाथाय जानानै थांबाय बे जाथायाव फाथैलाइ बिसिनायबो जाबाय। बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय। बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया। बिथांमोननिसिम बेखौनो खावलायहर बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आं बेखौनो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय। दाखालि जितु जानाय सिसुपानि एरियायाव आंनि फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानि बे जावसिजों बेखौथ' जोङो मिलायलायबाय। बेखायनो खावलाय सानदों जे जाय जाय बिथांमोना ससियेल मिडिया हगारगासिनो दङ लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द खालामदो। सोंखारनो नांला। बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया। मानो होनब्ला दिनै बे जावसिसिम दायमोन। बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय। लोगोसे जों मिलायनाय जाबाय। गतिके आं बेखौनो खावलाय जायोदि हामाजों माइथुमाव हगारनाय बिथांमोना जाहाथे बेखौ सोंखारिथाया रायजोखौ आरो एबसुखौ बेखौ आं दिनै फिन नोंथांमोनसो खावलायनानै आं दोनथ'नाय जाबाय।